Hello guys, welcome back to my YouTube channel MP Gaurima Vlog. दा बेरायनो थांहांगासिनो आरो बिनानावफोरजों नायाबानोसि स्टाइलिश गोजागा सानैबो नङा मालाय जा किउट साफा जों दा बेरायनो थांगासिनो सापरिखै आं किउट नङा दा लामा बेरायनो थांगासिनो जों टाउनखै दाथ' टाउना बन्द' जाजोबो नालाय थ' जों स्टेशनखै जानो एसे बेरायनानै फैनोसै आरो दंलांबाय थादो तो देखते रहिए आप लोग भी गाइस हम लोग थोड़ा घूम के आएगा चलो ini malai sundari सानैया malai जा होखादो गोसोना थाबायना इनै लामाया जि साफाखा आरो लोगोफोरनि मा गामि होनोथाय बेखौ माने आंबो गोदानसो नालाय बेयाव बारा गोबाव जायाखैथ' थाफैनाया बेखायनो आंबो बारा मोजां मिथिया आरो ओंखायनो बेरायनो फैदों आं इसोरजों गैसो सिं गोजाबनानै जों जाम्बिनो ini malai लोगोफोर एखैजा मालाय सिंखैजाबो जा गिदिर न' दंखायो मालाय इनै मालाय साफाथार मालाय सिरिथार ओरैजाय थाबायनो जा मोजांखा थान्दा जादों आरो दा मोनाब्लियाव फुजाया थाखुमादो ना एक्ट्रेस बायदि गोजाखा गोरान आंल' मति गोरान गोजा इसोर दा गोरान आंल' मति जानानै दङ आंलाय जालायो नालाय मतिनो मति मोनाब्लि जाबाय नालाय लोगोफोरनि भिडिअ'आबो खोमसि भिडिअ बानायनो होननायखौसो थाबायनो थांनांगौ नोंसोर लोगोफोर नैबेनो जोङो सिमेन्ट सापरिनि स्टेशना नै लामायाबो मोनथाम दंलायो ट्रेन थांग्राया ओमफ्राय बै गेजेर फिल्ड गिदिर दं आरोना साफाथार जों बेखौनो एसे बेरायनो थांसै आरो थान्दानो थाबायनो एसे साफाथार नुदों नै व्यूजखौबो थोड़ा उधर घूम के आएगा हम लोग ओइ नाया मानो जिरायबावबायसो दै बिसोरो सेल्फिसो लालायबावसिगोन नालाय बेरायनो फैनायफ्रा फट' जाबायनो नायलाय लोगोफोर बेरायनो फैनाया माने सेल्फि लायलाय माने जिरायना थांनो रोंला माने बिसोर ओरैबायदि गावसोरल' साफायगासिनो माने ओरैबायदिखा आंखौथ' लाफाखाया वा लोगोफोर नायलायनो जा मोजां नुखा माने ना कालारखौ नालाय निलानो अख्राङा जा साफा नुखादों भिउसखौ वा एफा साफा माने ओमफ्राय नै जे जि मोसौफोर माबा दं आरो फिल्डआव दंसोगारो ओरैजाय जोमैखौबो जि मोजां नुबाय माने निलानो ओमफ्राय मोनाब्लि जाबाय नालाय लोगोफोरनि खोमसि नुजोब्बाय भिडिअ'आवबो खैजाबो मोसौफोरखौ लाइन लाबोगासिनो आरो नै गुमनो लांग्राफ्रा जा मोजांखा रियेलाव जि साफा नुदों माने केमेरायाव भिडिअ'खौ बारा साफा नुदिया आरो जा साफाखा बेल इतना सारा आ रहा है लाइन देखो लाइन बाय लाइन पहाड़ को देखो इतना सुंदर लग रहा है गाइस वाओ ये असल पड़ा सासे ब्लॉगर जाने नागिरदों गाइस ब्लॉगर भिडिअ लागासिनो Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta believe there's something that'll give you relief. There's something that'll have what you need. We're broken, it's tragic. We're not all elastic, but maybe there's magic. Believe you could have it. And I know of sadness, the anxious and panic, the infinite vastness of all that is blackness.
Tonight